बाक्सायाव हरखाबै गिलु बालु सार अन्थाइजों गोबां खहा जादों। नंगौ, दैज्लां बोथोरनि मिथिस्लाबै गिलु बालु सार अन्थाइया बाक्सा जिल्ला सिमला पुलिस थानानि सिङाव थानाय बाटाबारि दिंखियाबारि गामियाव खनसेयैनो गोबां खहा जादों। सांग्रां जा, मा समाव बार अखा सार अन्थाइ फैनानै खैफोदा फैगोन बेखौ मिथिस' हाया। बेबायदिनो बाक्सानि दिंखियाबारियाव गिलु बालु सार अन्थाइ गावनायाव गोबां खहा जानायनि खौराङा जोंनियाव सफैदों। बाक्सा जिल्ला दिंखियाबारि गामिनि थागिबि निरन बसुमतारी मुंनि सासे आबादारिनि माथाम मोसौआ मैया मोनाबिलिनि समनि हरखाब गिलु बालु सार अन्थाइ गावनायाव जिउ खहा जायो। बेखायनो सांग्रां जा, गोबां जायगायाव हरखाबै सार अन्थाइ गावनायनि जाउनाव जिब जुनार आरो सुबुंफोरनि जिउ जोबनायनि खौराङा जोंनियाव फैगासिनो दङ। बेबायदिनो बाक्सा दिंखियाबारियाव गिलु बालु जाथाय जादों। निरन बसुमतारी बिथाङा हरखाबै सार अन्थाइ गावनायजों जायगायावनो दैज्लां बोथोरनि आबाद मावनायाव हाल एवनो गोनां मोसौफोरा खनसेयैनो माथाम जिउ गोमानायखौ फोरमायो। दानिया फैदो बे समाव निरन बसुमतारी बिथाङा जाथायनि बागै मा फोरमायजों नोंथांमोननो जों आबुङै दिन्थिनि। नोंथांमोनखौ आंनि गिबियावनो मिया 7:30 समाव सारअन्थाइ गावनानै जाहानि माथाम मोसौआ थैदों। मानैया बिमामोन, मासेया खादलिमोन, माने गाभिन दङमोन। मासेया 7 माह, मासेया 3 मासमोन। दा मोनायाव माने जानाङि घटना जालांबाय। दा आं मा खालामबावनो, बेखौनो नोंथांमोननो दा फोरमायनो नोंथांमोना फैनायखाय आं फोरमायबाय। आरो इनिफ्राय गुलि न'आबो खामदों, इनिफ्राय जिगाब फुजियाबो खामदों। खामनानै रायजोफ्रा फैनानै आंखौ बहुद सहाय खालामदों। रायजोफ्रा फैनानै माने अरफोरखौ खोमोरदों। बेबायदि आरो जाथाया बेबायदिहायनो जादोंमोन आरो। दा नैबे समाव मा मावोमोन? दा आङो ओरैनो माने खेथि मावो ओरैनो, इनिफ्राय मोनसे समाव एसे एनै बिजनेस मावो फिसा बिला, बेखिनियानो आरो आं। नुनो मोन्दों नोंथांनि समाजनि MCLA बिथांमोनाबो मैया समाव बाहागो लानायखौ, बे समाव बिथांमोना माबाफोर उपाय खालामदों? बिथांमोना बुंदों आंखौ माने सार्कलनि मानसिफोरखौ लेंहरनानै, इनिफ्राय डक्टरफोरखौ माने लेंहरनानै बिथांमोना सब माने फन खालामनानै खोन्थाजोबखादों, दिनै फैनो होदों। बिनिखायनो दिनै मण्डल सार फैदों, भेटेनारि सारमोन फैदों, इनिफ्राय गावबुरा फैदों। गासैनिफ्राय आंनि रायजो राजा खाथिनि माने मानसिफ्राबो गासिबो माने फैनानै दिनै थुबुर जाफैदो। जाहाथे माने बेबायदिनो माने सरकारा जाहाथे आंनो बेखिनिनि थाखाय, बेबायदि जाथाय जानायनि थाखाय अनसुंथाइ होयोब्ला आं गोजोननाय मोनगौमोन। बेखिनिखौनो फोरमायबाय आङो। नोंथाङा सासे आबादारि जानानै बे समाव नोंथांनि गेदेर खहा जादों, बे समाव नोंथाङा मा बुंनो? आङो मा बुंबावनो, गोबां दुखु जालासो दङ आङो नै दा आङो बिनिखायनो जाहाथे आनान गसाया माने आंनियाव जि जाबाय जाहाथे गुबुनफोरनियाव जाहाथे जाया, बेखौनो आं आनान गसाइनि खाथियाव आर'ज गाबबाय आरो। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया। देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं। चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिसन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं। गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिसन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365519559 आव थोंजों सोला लानो हागोन।